চিনি অস্তিত্ব রক্ষানি বাগৈ চিনি মহারাজা যেভাবে বরকনো থমই দङ বরকনো চাবুই दङ आ जागा थामचां लायनायनि बागै महाराजानि टीम बाय अर्थात टिप्रा मथा बाय आईपीएफ दिनो यूनिफिकेशन खालायै जाहाथे थामचां खालायै चिनि टिप्रालेण्ड एबा ग्रेटार टिप्रालेण्डनि आन्दोलनते स्ट्रं खालायनायनि बागै जों चाबलायमानि एबं चिनि महाराजा जोंनो बार बार खरकचा राजा तै खरकचा महाराजा तै तिनी बिनि प्लेस नो याकारै बिनि राजबारि नो याकारै प्यालेस नो याकारै तिनी जोंहाय आमजनताहाय खालायै जायनो याखायै असो दिन दा एकटा थाखलाय बजे साम खालाय दमनि आबो जों नुगै दं जेनबो खाव मुक्ति खालाय बो जोंहाय कष्ट खायनि कुनु दरकार नाया आजाय फायमानि बो माने उछन अभाव करै रां खपसन अभाव करै फायमानि हायपन बति प्रासारनि कष्ट दुखन नाजिगै तिनी बो अंखरजा ए बिनि ओय अंखरमानि एबं बजि रिङि दमनि अबनो जों वानसु लायखा जे ग्रेटार टिप्रालेण्ड एवं टिप्रालेण्ड आ जागा कोनो रकम तफात करै 99.9% आरो सिमनि तफांगाय जों थामचां लायमानो यूनिफिकेशन लायै जोंनि आन्दोलन जों स्ट्रं खालायै टिप्रासारनि सार्भाइव फाइनानो तब एनश्योर खालायनानै होनै जों जाबलायमानि फिया इ जाब जामानि जे यूनिफिकेशन लायनायनि कक आबो जोंनि एनसि देबरमानो सिगां फैलाबनो जों सामानि बसय रोजाबो पर्यन्त दङ जे थामचां लायनायनि नै गाय आवश्यकै खालायबायमोन करे जोंनि सेकेन्ड सिएसि मिटिंआव जों थबल जाबायखा एनसि देबरमा जेटा हाबदान सामख्लायमानो जों आबनो फुल फिलके खालायलायनो जों टिप्रा मथा बाय थामचां लायनायनि बागै बा यूनिफिकेशन लायनायनि बागै कक सालायनो होनै जों डिसिसन हालायमानि पियाबा आबनो मनेन मतंजों लिया मनकुतंजों लिया सन्तुष्टंजों लिया माने बागै हायनो हायबो एप्रिल 12 तारिखो देवैसा मीटिंग खालायै कॉन्फ्रेंस नि कॉल खालायै सेल्फ स्टाइल डिक्लेरेशन बो प्रेसिडेंट चंगैनाका जीएस रनो एज इट इज नारगिलका अब बेलेखन टिप्रासर नि कपल दुर्भाग्य सुदाबो सिमिया बीजेपी राव बाय सालायै बति बति के सालायै बनो मंत्री निबो सकलै रेखा माने ड्रप खालाय रेखा आनी पखै हायजि बिनि मंत्री जों जतन सायमानो आबका परमानेंट पोस्टया अब ओनली 5 इयर्स नि बागै मंत्री थामनि दुखया प्रेसिडेंट मायनि दुखया दुख अंका अबसि जे ओ जागावो एकटा बिराट चिनी इशू चिनी एजेंडा जे ग्रेटर टिप्रालेण्ड याखाबा टिप्रालेण्ड ओ एजेंडा न मानन थांगा गाय ओ दाबिनो जों एचिभ खायन थांगा जों बुजरति सलिड एवं बुजरति कथार कुबैना ना अब बेलेखनो दरकार कथार कुबैना किन्तु आ जागा नुजा का जागा कुबै जिनिस बक्रिका गणतंत्र करिका कथार करिका काजे जोंआसो डे टु डे जों साना थाखाय सामख्लाय जों जागिरि खालायो याबा नखनि सामख्लाय दं चिनि साकनि कलमदैनो थैसनामै जों रां फैसा आजेलायो आबनो जों कन्ट्रिबिउसन दै दं टाइम दै दं किन्तु एमन एकटा जागाव जों कन्ट्रिबिउसन दै दं जे जागा कोनो भेलु करै गणतंत्र करै कोनो अनेस्टि करै चिनि साकनि कलमदैनो थैसनामै आजिमानि जों कन्ट्रिबिउसन खालाय दं आ जागाव तुमु आं वानसुका जे अबनि परे जदि जों तुमुकते बारा कन्ट्रिबिउसन दै दं जों टाइम दै दं आबो पात्रे दान मानि खालायो जों जदि टेबो बिगिनिंग चिनि महाराजानो जों लगिरे खांखाय चिनि अनेकटा चिनि ए आन्दोलन अनेकटा आगुबै थांखाबाय आं दाबो मने खायो ओ जागावो आजके डेट तिना आसुगि वानसु एनसि देबरमानि नेतृत्वे आईपीएफ दिनो जेसक टाइम रेखा और टाइम और कन्ट्रिबिउसन जों जदि चिनि महाराजान रेखाखाय जों अनेकटा प्राय 100% यापाना जों 70-80% जों एचिभ खालामनो हागोन कारण चिनि महाराजानि जों नुखा बिनि थानि थगायग्रै बरफनो बेजार खालामनायनि ग्रै बिनि चिटिं बास ग्रै उल्टा बिनि निजिनि पकेटनि रां खरस खालायै निजिनि कन्ट्रिबिउसन लुबै आं बवा जागा सामख्लायदों आं त्रिपुराव आंनि 50 बोसोर बयसाव केबनो नुगाखौ निजिनि खरचा खालायै केबनि थानि आं जे खामानि चिनि महाराजा एमडीसी सैलारि पर्यन्त ड्रप खायो केबनि थानि लाख पैसा बरनाया ओके सेक्रिफाइस खालायदों किन्तु अन्य जागा नुखा सेक्रिफाइस दाम नियाराव आं खोनाव आईपीएफ नि गोबां लिडार्स रावनि जागा जागा मिटिंआव साव सेक्रिफाइस खालायो आं साना मोजों सोंना मोजों दिनै मेडिया सिंतै व्हाट इज सेक्रिफाइस व्हाट डू यू मीन बाय सेक्रिफाइस नों सेक्रिफाइस होनतानि नों ता बुझना ना नों पब्लिक नि थानि रां नावै
TIPRA sarang phal phalai je rang man min bisingtui samung khlai temon abo the sacrifice na chini maharaja hai khokcha pusana ya oi nijini pocket ni oi je samung khlai temoni bobo sacrifice narota wan suri jeng nukha o jaga sacrifice real sacrifice samung khlai tem abo jeng tabu srai nukha sudu angge sara Tripura basi abo sakhi nai tongo শুধু সময়নি অপেক্ষা তাবু শুধুমাত্র যিনি কয়েকটা মাস ইয়াবা ইলেকশন কাছাকাছি খাইচিনি মহারাজা সাহেব আইপিএফটি শুধু নেম সেট সিমসি আর বরফ তংনানি মতো কোনো রকম স্কুবা যাব আর সাবো তমকাই যারা দুঃখ আরনাই যারা জাতিনো ফালনাই জাতিনো দুঃখ আরনাই বরফ সিমি একমাত্র আর জায়গা তংনানি जों हाइरियल बुखाबाय हामजागि तंनाय र इवेंटनि टिएनए बबा हाइके सामुखलाय फेका 2014 नि आईपीएफ तिनो बेकिंग रनानि बागै आबो सारा त्रिपुरा बरक जारा आईपीएफ तिनो खबर जतनसि तिनि टिएनए न एमन खे दुकार खबर टिएनए तंमालि आ जानाय अखर फान्यानि बाद दं कारण ओ आ दुर्नीतिओ के लास्टिंग थाया आइस जारा दफानि बागै रियल दफानि बागै वान बरक आ जागा तंगिनाया যারা দফানো ফালনানি ব এঙ্গেলতি ফালনানি কেজি হিসাবে ফালনাই পিস হিসাবে ফালনাই नै যারা ওয়ান সুক তংনাই বরক সিমি যারা সারবাই প্লাই আনি অ্যাসেসমেন্ট আদারওয়াইজ আর তো কেবো সারবাই প্লাই গাই সেকেন্ডলি आं हाय मा साफिरो जोंनि महाराजानो जों इच एंड एवरीवन जों बनो रेसपन्ड रनानि दरकार बनो सापर्ट रनानि दरकार बिनि सामुंनो जों नुगै तंखा बिगत 2021 सिमी ताबु सलदरा एडिसिनि डेभलपमेन्ट बम থেকে বখলাইनान बागै चाइतुगै दं रियल बरकनि डेभलपमेन्ट बाहायके फायनाय रियल बरक बाहायके मोथांजाकनाय तिप्रासाराव बाहायके फियकजाकनाय आबो एकमात्र महाराजा सिबिनो जोंनो मोथांनि मानाय टेके मते मोथांनि अबो हमका एकदम 100% गुबैको ने आं बानसु